सोरबाफोर गाव माने मोजां मोननाय सेंग्राफोर दङ बे भिडिअखौ नुबानो गारजाफिनगोन आरो ओंखायनो मालायखौ माने खहा खालामनाङा बे भिडिअखौ माने हगारफिननाङा माने डिलिट खालामनांगौ आरो गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव खनसे बरायहर फैनाय थाबाय लोगोफोर आङो फंसे बाथ्रा एबा आं मोनसे भिडिअ आपडेट लाना फैदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ नुखाजोब्बाय आरो फैनायाव नङा सोर बिनाय खालामनो बिदो जालायला जाबाय आरो फै ओमफ्राय जाखादो सेक्स जाखादो बिदि खालामनो ओमफ्राय नों होबाय दै आं दिनैसो नुदों माने आं बारा फेसबुक नाया नालाय आंनाव माने दिनैसो फैदो आरो बे भिडिअआ मानसि गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय बेनि बिखय आं फंसे बाथ्रा बुंगोन बे भिडिअआथ' सिगां आङो थांनाय बोसोर 2 बोसोरसोनि सिगाङावबो नुदोंमोन आरो बे भिडिअखौ बे भिडिअआ एकदम माखौ माने भाइरेल जाफिनलायबाय आरो दै बे भिडिअ भाइरेल जाफिनलायबाय आरो जोंनि फेसबुक पेज सालायगिरि बिथांफोरानो माने सोरबा माने एकदमबारे सोलिबाय थाखानाय भिडिअ भाइरेल जाखानाय भिडिअखौनो आखौ ससियेल मिडियाआव हगारफिननानै भाइरेल खालामग्राबो मानसि दंबावोसो ओरैबायदि डेन्जार बे सिख्लानि मा जानानै माबा सेक्सनि रिलेटेडनि बाथ्रा बुंनानै बिसोर माने भिडिअ ससे बानायनाय दंलै नोंसोर नुखांखाबाय बे भिडिअखौ आखौ बिसोर माने आखौ रि-आपल'ड होबावदो आरो माने फेसबुक पेजाव ओरैबायदि डेन्जार माने भाइराल' माने जानो बिराद थांबाय थायो आरो मानोना जाखांखानाय बुस्थुखौ माने बुरखांनानै आखौ ससियेल मिडियाआव गारफिनना होग्रा मानसिबो दं आरो बिदि खालामलायनाङा निजिदो निजि जेनेबा बुजिस' हायियाव जेनेबा जाबाय खोमा भिडिअखौ माने नायबाबो बुजिखायालै माबा सेक्स जादोंना जायाखै माबा गिदिर जादोंना जायाखै बिसो होननायसो माने खोनायो आरो फंनै फंथाम बाथ्रा दं आरो बेयाव होनो माने बे भिडिअखौ माने हगारफिनना होदो आरो बिदि हगारफिनलायनाङा दै भिडिअ हगारफिनलायोबा माने एकदमबारे मालाबा गोजोन फैया आरो बैफोर भिडिअ दाबो डिलिट जाबावैसो बे समाव आंनाव माने इउटुब चेनेल गैयामोन आरो बोसोरनै जाबाय नैदो बे भिडिअआ माने आखौ फेसबुकआव आं माने माने नुफिननाय जादों आरो भिडिअखौ माने बेनि बिखय माने फंसे बाथ्रा बुंदों मानसि गोरोन्थि जाबाय निमाहा होबानो जाबाय बिदि माने रि-आपल'ड होनाङा आरो दै जोंखौबो दा साननो हागौ बिदिनो बुंफ्लानानै भिउसनि थाखायनो रि-आपल'ड होलायबाय साननो हागौ आरो ना जों माने बिदि भिडिअखौ नुबा माने गोसोखौ बोरैबा मोनो माने बे भिडिअ जोंनाव दा थाबाय नालाय जोंखौ हगारफिनखाला नांगौबा जों गोसोबा डिलिटबो खालामनो हायो आरो माने आं फंनैसो माने गोसो गुसु गुदुं मोनबाय थानायखौ माने सेयार खालामना होदो बेनिफ्राय सोरबाफोर माने रि-आपल'ड खालामनाङाखै भिडिअखौ माने गारनांगौ आरो मानो होनोब्ला बै आगैयाबोथ' दा जेनेबा नानियाबोथ' दा मोजाङै सुद्रायनानै दलद दं खोमा बा स्कुलफ्राव थांबाय थायो खोमा बे भिडिअखौ नुयोब्लानो माने एदावलायनायाव बारा जागोन आरो माने सोरबाफोर गाव माने मोजां मोननाय सेंग्राफोर दङ बे भिडिअखौ नुबानो गारजाफिनगोन आरो ओंखायनो मालायखौ माने खहा खालामनाङा बे भिडिअखौ माने हगारफिननाङा माने डिलिट खालामनांगौ आरो दै आंनि बुंनांगौआ बेनो आरो मानसि गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होबानो जाबाय माने फेसबुकफोराव रि-आपल'ड होनाय भिडिअफोरखौ गारनांगौ आरो ना मालाय भिडिअखौ लाफिना गारनांगौ मालाय भिडिअखौ डाउनल'ड खालामनानै हगारफिननांगौ बे खोथा नङा बिदि खालामनाङा आरो ना दै हामा बिदि खालामनाय गारलायनांगौ माने निजि बर'लाय माने बिदि मालायखौ मिनिबाय थानो नङा होमबा ओंखायनो माने बेफोर भिडिअखौ एकदम फबसुनासो दोननांगौ माने हाफोराव ओरैनो बुरखाना गारफिनलायनाङा ससियेल मिडियाआव आरो ना आंनि बुंनांगौआ एसेनोसै आरो लोगोफोर मानसि बुंनांगौ गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय आं लास्ट जोंनो बेखौनो बुंनो सानोखि जोंनि सार रन्जन दैमारिमोनदो गासैबो जेलाव थानाय सोद्रोमामोना गासैबो जेलनिफ्राय थाबैनो उदां जागोन आं मिजिंथिनानै दं लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि